So guys, माबाय गारिया फाइनाल जाबाय बेखौनो लांसिगोन बे फाइनाली रेडि जानानै फैबाय माने Hello guys, welcome back to my YouTube channel. So दिनैनि भिडिअ एसे स्पेशल जागोन आरो ना नोंथांमोना एसे भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय। जों दिनै माने गंसे बाइकनि डिलिभारि लागोन आरो ना, स' नोंथांमोना नायबानो जाबाय। स' गाइस जों दा दिपु मोनफैबाय, ओमफ्राय बारा गोजान गैला थांगासिनो दा खाथि बारा गोजान गैला आरो ना मोनहैसिगोन। स' नायबाय थाथ'दो। स' गाइस जों दा मोनफैबाय डिलारसिम। माबायदि प्रसेस नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय आरो। स' गाइस गारिया बेनो माने जोंनो खिन्थु व्हाइट आरो ब्लेक नांगौमोन खिन्थु बेखौ मोनाखै माने स्टकआव दा गैथ'आनो, ओमफ्राय दायो गंसेल' दङ स्टकआव। स' दा नायनि माने मा जायो, लानाय जायो ना जाया बे गंसेखौ, माने व्हाइट एन्ड ब्लेक मोनसेखौ नांगौमोन आरो ना। स' नोंथांमोना लुक्सखौ नायनो हागोन नै टायारफोरा हिटखा आरो ना मज्जा हिट पाया गोजौ खिन्थु गारिया आं मोनोस'आनो। स' नै एक्जस्टआ आरो बेग स' नायनि आरो ना लानाय जायो ना जाया दायो नोंथांमोना नुखागोन माने लानाय जाबाबो जायाबाबो नुखागोन, भिडिअखौ आं होगोन माने। स' गाइस माबाय गारिया फाइनाल जाबाय बेखौनो लांसिगोन, बे गोसोम कालारबाबो बेखौनो लांसिगोन आरो ना। स' दा पेपार वर्क सोलिगासिनो, नोंथांमोना नायनो हागोन प्रसेसखौ। स' गाइस माने बेखौनो लांनाय जासिगोन आरो ना, बेखौ गोसोम कालारबाबो जेबो नंला। एक्सुवेलि माने नैफोरबायदि गुफुर कालारखौ नागिरदोंमोन आरो ना, बाट बेबाबो सोलिसिगोन आरो ना। दा माने गारिया बे स्टकआव गंनैल' दंनो, गंनैबो गोसोम कालार बे सेम कालारावल' दं माने। स' बेखौनो लांनोसै आरो। जोंना पुरा आनकमप्लिट जाबाय आरो ना माबाफोरा, जों ओमफ्राय दा गारिखौ एसे सुइदो, बेनिफ्राय बेटारि सेटारि सोनाय थाखाया नालाय, ओमफ्राय दा बेखौ सोगासिनो माने। बेनिफ्राय जों दा लाना थांनो हासिगोन आरो दसे उनाव। स' आरो आं आरो दा दसे उनाव खोन्थागासिनो जों बेसेबां प्राइस लादों बेसेबां थाङो बेफोरखौ आं नोंथांमोननो खोन्थागासिनो आरो ना दसे उनाव। स' गाइसना गारिया फाइनालि रेडि जानानै फैबाय माने। ओमफ्राय आं नोंथांमोननो प्राइसनि बाथ्रा बुंदोंमोन ना, प्राइसआ एक्सुवेलि माने अन रडआव केस होयो आरो ना, केस होयो 1.38 थांदों माने 1,38,000। स' बेखिनियानो आरो ना, नोंथांमोनहाबो जुदि लायोबा माने खम प्राइसआवनो मोजां बुस्थु आरो ना, मोजां माल दाम खमावनो। माने जायफोरा हिमालयान लास्लाबनो हाया आरो ना एडभेन्सार केटागरियाव, स' इसोरनि थाखाय बेस्ट आरो ना बे गारिया। आङो नेक्स्ट भिडिअआव बे बाइकनि रिभिउ लाबोगोन माने। स' नोंथांमोना चेनेलखौ पुरा साबस्क्राइब खालामना दोनबानो जाबाय आरो ना, नेक्स्ट भिडिअ आं बेनि रिभिउ लाना फैगोन माने। स' दा साननैसो सालायनानै माबायदि मोनो, सालायनायनि राइडिं एक्सपिरियेन्सखौबो बुंखागोन आं नोंथांमोननो। डिलारनिफ्राय मोनसे गिफ्ट हरदोंमोन आरो ना, सिङाव मा दं बा नायनि, आनबक्सिं खालामनि इखौ। न' मोनफैबाय जों दा, नै गारि मालिकआ सुबायानो मोनफैस्लाबनो मोनि। आं माने हिट ना दय 27 खामोन 55 जाबाय। 27 मोन दय जों थानाय टाइमाव, ओमफ्राय जोंनि न'आव लागै मोनफैनायालाय 55।